आङो दायो लोगोफोर दा आङो राङापारानि हाजो गोजौनि ओरैजाय गामियाव दंफैयो। दा नोंथांमोना नायदो एसे माबायदि जायगाफोरखौ बिथाङाबो देखायसिगोन दा फट' केमेरामेन। औ लोगोफोर नैबेफोरनो दा माने न'फोरा गैजा रोङाबाबो हाया जोबोद बुरजा बुरजा बिगा बिगा दङ। दा बेनिफ्राय बेयाव सापात बागान गायनानै दा मोनबायानो थाइसे थाइनै, ओमफ्राय गयबो गायदों लोगोसेयैनो। नायनो हागोन ओरैजाय ओरै थाङो नामा ओरैजाय थांथ'लालै बिराद बरिया। बिथिंजाय पुरा मथा मथि बिगानै जागोनदांलै, बिगानै बारबावगोनसो। बारोलै ओइसिम दंथारोना। बेबायदि जायगा बबाव मोनबावनो दे। देनां बे जायगाया बुहुद सना जागोन लोगोफोर। जाय जाय गारना खारदोंमोन बे जायगाखौ फस्थायफिनगोन बेयो उनाव फैफिनबा। बैथिंबो दङ साहा बागान दा दाबसे जायगायाव थांनांगौ। बाब जायगायानो बिराद मोजां, फाग्ला बायदि मोजांलै जायगाया। हाजो एरियालै बर' गामिलै इयो। मेक्सिमाम 2 घन्टा लायो नामा बे भालुकपुङा थांनो? बेनिफ्राय भालुकपुं मोनहैयो माबा लायो 1 घन्टायावनो, हाजोजों बारस'लांबा मोनहैयो आरोना ओरैजाय भालुकपुं। ओरैजायबो लानानै दे बुं। बिराद मोजां नुयो माथो लोगोफोर नै ओरैजाय बेसेबांसो गोजान ओरैजाय गोजाननिखौ बिथिंबो दङना सापातआ। मालिक जाबाय बे जायगायाव, बे हाजो गोजौ एरियायाव। राङापारानि मानिफ्राय हाबबोयो बेयो मा लामामोनलाय? माइनावस्रि लामा हाबबोनानै ओरैजाय गोजौथिं हाजो गोजौथिं नायबाथाय फुरा सापात बागानल' नुगोन आरो। सापात बागान बैयाव 50 बिगा दं। बबेयाव? सापातानो ना? सापातानो 50 बिगाबावसो बाव। बेबो सासे बेक्तिनिनो बाव। बेक्ति मानसिनि बिसोरनो सट लगायबावदोंलै नै मैदेर फैयिनि। मोनाबो दांजागासिनो। दांनाङा? मोनाबासो हगारसैसो सट लगायदों।